गोजोननि थाखाय मेगा रेलि खालामदों आरो बे सा सानजा भारतनि आसामनि बड'लेण्डनि देरसिन मेगा रेलि आरो बेबादि मेगा रेलिखौ भारतआ बा पृथिबिया मालाबाबो नुफेराखैमोन। बे मोनसे जारिमिनारि रेलि। जोङो बे रेलिनि गेजेरजों आत्ममर्यादा आत्मगौरबनि गेजेरजों बुहुमाव जोङो बिखा फोरदानै थांना थानो थाखाय खाबु मोनगोन। जाय रेलिनि थाखाय मैया नरेन्द्र मदि बिथाङा गावनि स्पिचआव बुंनानै थांदों बे रेलिया भारत आरो दिल्लीखौ माने बिथांमोना माने सांग्रांथि गोनां खालामगोन आरो बे रेलिनि गेजेरजों बर'फोरनि गाननाय जोमनाय बर'फोरनि दानाय लुनाय बर'नि हारिमु मोसानाय मुसुरनायखौ देशनि मानसिफ्रा बा दिल्लीनि मानसिफ्रा मिथिनो हागोन होननानै बिथाङा बुंनानै गावनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मैया माखासे बिबुंथि लाखिबाय। बेनि गेजेराव नोंथांमोना माबे मोनसे खोथाखौ नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै एक्सेप्ट खालामो? भारतनि गाहाय मन्थ्रिया बुंदों जे बिथाङा बर'फोरनि असे आंगो बर' हारिनि जेंना जेंसि आसा माने आकांक्षा जिखिनि जोंनि माने मिजिं आरो आसा बे एसपिरेसनफोरखौ सुफुंनायाव एक बिन्दुबो बिथाङा माने दोननाय नङा। गासै मिजिं आरो जोंनि एसपिरेसनखौ मावफुंनायाव बिथाङा खामानि मावलांगोन होननानै जोंनो प्रतिश्रुति होलांदों आरो बेखायनो बे जोंनि थाखाय गौरबनि बाथ्रा। प्रधान मन्त्रिया जि पृथिबिनि सासे पावारफुल प्रधान मन्त्रिया जोंबायदि हारिनि बे महोत्सबआव फैनानै जिखिनि बाथ्रा होलांबाय बे बाथ्राफोरखौ लानानै जोंहा उनाव खामानि मावलांनो गोजोन्थों। आरो दिनैहाय मा आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन? दसे समनि उनाव रेलिनि उनाव जोंहा माने इडुकेसनखौ लानानै सावरायनाय दङ आरो बिनि उनाव जोंहा माने टुरिजमखौ लानानै सावरायनाय दङ। दा बेखायनो बे सावरायनायाव बे हाबाफारिफ्रा फारि फारि जालांनो गोजोन्थों।